नोंथांमोनहा तिनालिनिया सब समय जोंखौ भट होनानै हाग्रामा सारखौ देरहा होग्राखा हाग्रामा सारनिनो मानसिखा नोंखायनो नोंथांमोनखौ आं गोसो सिं गोरबोनिफ्राय धन्यबाद जानायबाय थांनाय इलेक्शनावबो तिनालिनिफ्रायनो जों देरहानायनि जय जात्राखौ शुरु जादों जेरै जेनबो तिनालिनिफ्राय जोंहा प्लास जाखायो दा बे खेत्रआव तिनालिया जोंनि थाखाय बिराद मोनसे इम्पर्टेन्ट जायगा आरो आङो आसा खालायो बे तिनालियावनो डेभेलपमेन्टआबो शुरु जानांगौ नोंखायनो दिनैहाय बे सारा ओभारब्रिज होनो नागिरदों तिनालियावनो किन्तु स्टार्ट खालायग्रोदों खारन बाजार समावहाय तिनालियाव बहुत भिर जायो नोंखायनो ओभारब्रिजखौबो तिनालिनिफ्रायनो शुरु खालायदों जोंनि गोसोआव नोंसारमोनहा सब समय थागोन आरो मोनसे इम्पर्टेन्ट जायगायाव थागोन जिखि ना हक जोंहा फैगौ इलेक्शन दं जोंहा ज' जानांगौ आरो जा फेसिलिटिस मोननांगौ जोंनि मानसिया मोननांगौ जोंहा बिराद बेकार सेंग्राफोर दं तिनालियावहाय बा 2 लाख थाखाखौ आङो एमएलए निफ्राय दा मोनसिगोन नालाय दा सासे एमएलए कन्स्टिट्युएन्सि 10,000 सेंग्रा सिख्लाया जोंहा 2 लाख थाखाखौ मोनगोन दा बियो गासिबो एमएलए नि आन्डाराव जाजोबगोन होमबा आङो फार्स्ट तिनालिनिफ्रायनो स्टार्ट खालायगोन दे खोनासंना लाखा सेंग्राफ्रा तिनालिनि सेंग्राफोरखौ आं बयखौबो होनखायो सिख्लाफोरखौबो बेनिफ्रायनो स्टार्ट जागोन आरो आं दाखालि अफाय मिटिं जादों आं मिन्थिया लरेन्स इस्लारिनि मानसिफ्रा जिरायनानै ज' बिदिनो मिटिं खालायनानै आंनि बे भेनिटि भेनखौ लानानै बहुत थाट्टा माबा माबि होननायखौ आं खोनानो मोन्दों मेडाम खिग्रा माग्रा एक्चुअलि आं मोजाङै माने इनफरमेसन होनो सानो बे आंनि भेनाव खिग्राल' गैया बाहाय दुगैग्राबो दं आं गोसो जायोबा बाहाय दुगैनोबो हायो बाहाय बिसना दं आंनि गथ'फ्रा गोजौआव गाखोनानै 7 गथ' उन्दुनो हायो बाहाय ओमफ्राय आरो 2 एडाल्ट उन्दुनो हायो गोजौआव गासैबो दंजोबो आंहा मोनसे किचेन दं बाहाय आंहा अभेन दं जिनिस गरम खालायनानै आं गेजेर गेजेर मेगि संनानै दोनो एलाय अफरादमोनहा नुयो मिटिङाव थांबा आं हाबनानै मेगि सेगि जायो खारन सानसे जों मिटिं खालायनायाव एखनबा जोंहा उखैनायबो जायो नालाय आङो जाग्रा बुस्थु गरम खालायनानैबो जायो सामसा लानानै दोननानै आंहा फ्रिज दं बे सिङावहाय कल्ड ड्रिंक्सबो लोङो नोंखायनो सासे बोराय मानसिया बेहाबो बदे फिसाला दं आंखौ मिन्थिनांगौ आं मोनसे हस्पिटाल सालायो आंनि हस्पिटालाव सासे डाक्टारनि इनकामा मिनिमाम 15 लाख मान्थलि दा बेबायदि डाक्टार आंनाव खयजन दं सानदो होमबा 15 लाखनिफ्राय 18 लाखसिम सासे डाक्टारा खामायो मासावहाय आंनि हस्पिटालनिफ्राय दा आं बेनि मालिक दा आं बियो भेनिटि भेनबो लानो हागौ आं बेनिखाय देरसिन भेनबो लानो हागौ दा आं बेखौ गावनि दमाव लादों हाग्रामानिफ्राय फैसा बिनानै लायाखै दा नोंखायनो मानसिफोरखौ मिन्थिनांगौ आंनि गाननाय जोमनायखौ मरेल पुलिस जानो नाङा आं खानाय हसारो ना आं नेकलेस गानो बे गासिबो आंनि सकनि बुस्थु दा बेखौ आङो गावनि दमावहाय गावनि गोसो मथे खालायगोन आरो दानि जुगनि मानसिया सोरनिबा थिननायजों सोरबा खानाय खाथरा सोरनिबा थिननायजों सोरबा मेकआप खालायनायखौ बन्द खालाया सोरनिबा थिननायजों नोंथांमोनाव फिसाजो दं मिन्थिगौ जों गोसो मथे खालायो खारन जों मिन्थिगौ जोंहा लिमिटआ बेसेबां जों बेसेबां मा खालाय जों मा रायलायनानै मोजां मोनो बेखौसो जों मोजां मोनो जों मा इउनिभारसिटियाव फरायहैगोन बेखौ जों डिसाइड खालायो आं उमुक इउनिभारसिटियाव एडमिसन लागोन आं उमुक कलेजाव एडमिसन लागोन मेट्रिक पास जाबा आं उमुक कलेजाव दाथ' गथ'फ्रा गावनो होनो आं उमुक स्कुलाव फरायहैगोन दा नोंखायनो रावबो मडेल पुलिस जानो नाङा जों बयबो रोंगौथि गोनां मानसिसो रावबो जिराय बे आदैया दे जिरायनानै आंनि खोथाखौ क्रिटिसाइज खालायदों बेयो आंखौ प्राउडसो जानांगौ बर' हिन्जाव जानानै मा गावनि गोसो मथे गासिबो खालायनो हायो मा हिन्जाव जाबा एकदमबारे आथिं सिङाव थानांगौ नामा खानाय खाथरनानै दख'ना सुरि गाननानै सिथ्ला सिबबाय थानांगौ नामा बेसो नामा हिन्जावनि खामानिया आं गावनि बिमाखौबो मालाबाबो बिदि नुफेराखैमोन बिदि दख'ना गाननानै सिथ्ला सिबनाय बेखौ आं नुफेराखै जोंनि न'खराव बे ट्रेडिसन गैया न'खरनि मानसिया बिमा माने न'खरनि बस बियो हम मिनिस्टार बेनि खोथा मथे गासिबो जाजोबो नोंखायनो जों हिन्जावा मालाबाबो खम नङा जों हिन्जावा न'खर मोनसे सालायनो हायोबा देश मोनसेखौ सालायनो बिखौ बे अनदों सासे हौवाया अननो हादों नामा अननो हायाखै बे हिन्जावनि गोसो नोंखायसो अननो हादों नोंखायनो हिन्जावखौ मालाबाबो खम साननो नाङा अबेबा दायासाव स्टेजाव जिरायनानै सोरबा हिन्जावखौ बखिनायनिस्राय गावनि फिसाजोखौ एनकारेज खालायनांगौ नोंबो बिजनेस खालाय नोंबो माबा मोनसे खालाय जाहाथे नोङो इन्डिपेन्डेन्टलि नोङो फिसायनि खाथियाव थानानै आखाइ फाथिनानै फैसा बिनाङा गावनि इनकामखौ गाव खालाय दा आंनि मेन टारगेटआ जाहैदों हिन्जाव माहारिखौ बोखोनाय आरो बे हिन्जाव माहारिजों दे हौवा माहारिफ्रा पुलिस मरेल पुलिस जानानै दे हिन्जावफ्रा ओरै खालामनांगौ ओरै खालामनाङा ओरै गाननांगौ उमुगाव थांनांगौ बे खोथाखौ जों दिनैनि दिनाव मानिनो थाङा बयहाबो फिसाजो दं हौवाफ्राबो बयहाबो फिसाजो दं फिसाजोफ्रा बिफानि बयनिख्रुइ अनजाथावनाय बुस्थु बिफानि मान सनमान फिसाजोआ फिसाजोखौ सब समय बिफाया खर' थिखोनानै लायो आरो बिमाया
फिसाजोखौ सब समाय लेभेलाव दोनो नोङो बेनिफ्राय बारनो मोना कारण बिमानि कर्तब्य बियो खिन्थु बिफाया खर'आव थिखांना दोनो नों मा खालाय जा नांगौ आं होजोबगोन कारण बयनिख्रुइ साबसिन प्रिय बुस्थुआ बिफानि थाखाय फिसाजो नोंखायनो बे आदैमोनहा बिदि जिरायनानै बेफोरबायदि सोरनिबा क्रिटिसिजम खालायनो नाङा हायोबा गावनि बियादैफोरखौ गावनि फिसाजोफोरखौ ओंखारनानै फैनायनि मोजां जानायनि गियानसो होनांगौ मोजां इउनिभारसिटियाव मारै एडमिसन मोननांगौ माबायदि मार्क्स लाखिबा माबायदि इउनिभारसिटियाव मोनो माबायदि कलेजाव फरायबा माबायदि स्कप मोनो बेखौसो खालायनांगौ दिनै हाग्रामाथ' भटखौ होखागोन आरो आं बेजों लोगोसे आं होननो सानो जे एबारावहाय कन्ट्रेक्ट बन्ट्रेक्ट आं जा एमएलए जानानै मोनगोन आं हिन्जावफोरनोबो होगोन हिन्जावफ्राबो कन्ट्रेक्टर जानांगौ ओंखारनांगौ गारि बायनांगौ इन्डिपेन्डेन्ट जानांगौ खालि हौवायाल' जानाय नामा हौवायाबो जानांगौ अफकर्स हौवायाबो जानांगौ साख्रि बाख्रि मोननांगौ खिन्थु दिनैहाय आङो एथ'बां इनस्टिटिउसन मोनसे हस्पिटाल सालायनानै मिथियो सासे हिन्जावा जे लयेल्टि देखायदों आंनो खिन्थु हौवानिफ्राय रासिन गुन हिन्जाव आङो जाय मानसिफोरनो साख्रि होदों बिसोर रासिन आंखौ लयेल्टि देखायदों हिन्जाव मानसिखौ आं बिसास खालामनो हायो आं जुदि थाखा थफ्लाखौ दोननो होयो बे हिन्जावा थिगैनो खिन्थु आंनो बेखौ सानै होफिनदों खिन्थु सोरबा मानसिनो दोननो होयोबा एसे डाउट जानांगौ जायो बेहाय आङो मिन्थियो नोंखायनो आं हिन्जाव मानसिखौ गिदिर पस्टआव दोनो मानोना बिसोर आंनो लयेल्टि होयो